खुलुमबाय आं दिनै JSP Advice 65 चेनेलाव मोनसे गोनांथार टपिकखौ लानानै सावरायनो नाजानाय जादों। बे टपिकआनो जाहैबाय 2007 मायथाइनिफ्रायनो थामहिनबा कंग्रेस आरो BPF नि सरकारनि दिननिफ्रायनो बे समष्टि delimitation थामहिनबा समष्टि दाफामनायनि हाबाफारिया जाबाय थादोंमोन। लेहेमै समष्टिफोरखौ नायफामनायनि उनाव दिनै 2023 मायथाइयाव बेनि फिथाइखौ फोसावनाय जाबाय। दा बेखौ लानानै सोरबा पार्टिनि गेजेराव क्रेडिट लालायनो लुबैनानै बेदर फिसा जालायनानै बमा गावग्लुंनाय जाथाया जोंनि गेजेराव गोबां जाथाय बिजाथाय जानानै थांबाय। बेखौ लानानै ससियेल मिडियायाव बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफ्रा गोबां खोथाखौ सावरायलायनायखौ जों नुनो मोनदों। दा खोथाया जाहैबाय जों खालि ससियेल मिडिया थामहिनबा टिभियाव सावरायनायजोंनो जोंनि दिनफोरखौ जों हगारगोन नामा? दा बेफोरबो मोनसे कुइसन जानो हायो। दा जों बेफोरखौ आयेन खान्थि बादि माबोरै साखाबारा जानानै जों बेखौ होबथानो हायो, बेखौ नाजानायासो जोंनि साफ्रोमबो बर' दैदेनगिरिफोरनि गोनांथार मोनसे हाबाफारि होननानै आं सानो। आथिखालाव थामहिनबा BTCआव क'क्राझार लकसभाया समष्टियाथ' गोदो ब्रिटिश आमोलनिफ्रायनो बियो ST लकसभा जानानै दंखायो। नाथाय बेखौबो सरकारनि षड़यन्त्र फाव फान्दायनायाव बेखौबो दाननो नागिरदोंमोन आरो खाफाला मोजां बे क'क्राझार लकसभाया आथिखालाव ST रिजार्भआवनो थाफिनबाय आरो गुबुन फारसेथिङै थांनाय बुब्लियाव सरकारा गावसोरनो लकसभा समष्टिया आरोबाव BTC ओनसोलाव जाबावगोन बेखौ लानानै मंगलदै समष्टिखौ उदालगुरि लकसभा समष्टि खालामनायनि जि बिथांखि, बे बिथांखिखौ प्रिलिमिनारि लिस्टआव सिगाङावनो दंखायोमोन। नाथाय दा फाइनाल लिस्टआव हरखाबैनो आसामनि गेजेराव बांसिन समष्टिफोरखौ बोनजाबनानै दरं समष्टि मुङै उदालगुरिनि जायगायाव दरं समष्टि महरै बेखौ फोसावनायखौ जों नुनो मोनदों। आरो बेखौ लानानै जोंनि बर'फोरनि गेजेराव आरो ट्राइबेल कमिउनिटिनि माजियाव मोनसे गिख्रांनाय फैदों। दा खोथाया जाहैबाय 6 शेड्यूलिंग काउन्सिलाव थानाय समष्टिफ्रा ST रिजार्भ जानांगौना जानाङा आरो ST रिजार्भ जायाब्ला बेनि सायाव माबायदि हाबाफारि लानो हायो? दा बेनि सायाव गोबां आयेन कानुन गोरों मानसिफोरनि सेराव जों साफिनायनि गोनांथि दङ। मानोना as per rule and regulation of 6 scheduling constitution council within the boundary of 6 scheduling constitution should be ST reserve थामहिनबा 6 scheduling council नि आयेन खान्थि बादिब्ला बा रुल खान्थि बादिब्ला 6 scheduling आव थानाय MLA समष्टियानो जा बा लकसभा समष्टियानो जा बियो ST रिजार्भ जानो नांगौ। दा जोंनि गेजेराव आथिखालाव BTC ओनसोलाव गं 15 MLA समष्टि जाबाय। बे जोंनि थाखाय बरायथावना। नाथाय बरायथावना जाथायजों लोगोसे जोंनि गेजेराव मोनसे डिभाइड एन्ड रुल खान्थिजों जोंनि बेरेखा दोलोनि थामहिनबा बेरेखा सेन्टिमेन्टनि असमिया सुबुंफ्रा बा आसाम सरकारा जोंनि जि समष्टि उदालगुरि लकसभा समष्टि जानो गोनांमोन, बे उदालगुरि समष्टिखौ थामहिनबा 6 शेड्यूलिंग कन्स्टिट्यूशननि बेरेखा खालामनानै बिथांमोना बाय फर्स बेखौ दरं लकसभा समष्टिखौ लानानै दरंखौ आसामनि मादावनो बयनिख्रुइ देरसिन लकसभा समष्टि खालामनो थांबाय एबा आथिखालाव बिनि फिथाइखौ फोसावनाय जाबाय। दा खोथाया जाहैबाय जोंनि BTC ओनसोलाव मोनसे खान्थि सोलिबोबाय थादों। गोदोनिफ्रायनो BTC मोननायनि उननिफ्रायनो गावजों गाव दाङाबाजि आरो गावजों गाव काउन्टार जालायनायाव जोंनि BTC ओनसोलनि दैदेनगिरिफ्रा खोब एक्सपार्ट आरो बे BTC ओनसोलावनो ओरैबायदि
बर' सेन्टिमेन्ट थानाय दैदेनगिरिफोरबो दं। बिथांमोना सोरबा राजखान्थि हान्जानि दालालिफ्रा मोनसे जातिखौ सोबख'नानै फोजोबनो नाजायोब्ला बा बर' जातिनि बेरेखा हाबा मावनो थाङोब्ला बेफोरखौ होबथाग्रा गोबां दल संगठनबो जोंनि बर'फोरनि गेजेराव ओंखारबाय। बे खोब मोजां लैखोननि खोथा। आथिखालाव अल आसाम ट्राइबेल इउनाइटेड फराम, सिटिजेन फराम, बनसु, बड' राइटार अकाडेमि, बेजों लोगोसे गोबां आफादफ्रा जथायनानै दिल्लीयाव थांनाय 26/6/2023 मायथाइयाव दिल्ली दरबाराव थांनानै बे डिलिमिटेशननि थामहिनबा समस्ति दाफामनायनि हाबाफारिखौ बेरेखा खालामनानै सावरायहैनायखौ जों नुनो मोन्दों। आरो बावैसो सिगां अदालगुरियाव गासै हान्जानि मानसिफोरखौ लालायनानै एबसुजों लोगोसे गोबां हान्जाफ्रा बे अदालगुरि लकसभाखौ बोखारनानै दरं लकसभा समस्ति खालामनायनि खोथाखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे जादोंमोन आरो गोबाङानो बिनि एक्सन रिएक्सनखौ गावसिनि बाइक थामहिनबा बिबुंथिनि गेजेरजों बिथांमोना ससियेल मिडियायाव फोसावदोंमोन। गोबाङानो अदालगुरि समस्ति जानायखौ लुबैदोंमोन, नाथाय खोब दुखुनांथावना खोथा आसाम सरकारनि जि बिहारि नोजोरजों जोंनि बे अदालगुरि लकसभा जानो गोनां समस्तिखौनो बिथांमोना जोबथा बुब्लियाव बर'फोरखौ नापात्ता खालामनो आरो बर'फोरनि गेजेराव दाङाबाजि मोनसे लाबोनायनि मोनसे प्लेन पलिसि थामहिनबा 2024आव भारतआव लकसभा समस्तिनि बिसायख'थि फैगासिनो दं। बेफोरखौ मोनफा मोनफा साल थामहिनबा सोलोबो जानो हागौ। बर'फोरनि गेजेराव बे डिलिमिटेशननि खोथाखौ लानानै गावजों गाव दान्थे बिदान्थे जाबाय थायोब्ला बर'नि गेजेराव गोजोन खौसेथि आरो राजखान्थि भाबै फोथायलायनाया जोबलांगोन आरो बिनि गेजेरजों थांनानै जाय आथिखालाव सरकाराव दङ आसामाव बिथांमोना जोंनि बिटिसिखौ दखल खालामफैनायनिबो मोनसे सोलो, लोगोसेयाव सोलै बोलै सिक्स सेड्युलिं काउन्सिलखौ माबोरै एसटिनि रिजार्भेशनखौ फोजोबनानै लासै लासैनो जोंनि काउन्सिलखौ माबोरै थेर बेथेर खालामनो हायो बेबो मोनसे सोलो जानो हागौ। दा बेनिखायनो जोंनि दैदेनगिरिफोरा खोब सांग्राङै सोलियाब्ला जोंहा खोब गिनांगौ दं। मानोना बर' हारिनि जौगानाय देरगानायखौ आथिखालाव आसामनि मोनसे हारिया दासिमबो गोरलैयै लानो हायाखै। बिथांमोना सम सम जोंनि माहारिनि फारसे गाग्लोबनाय, सोबख'नाय, नासयनाय डाइरेक्ट आरो इनडाइरेक्टलि खामानिफोरखौ मावबोगासिनो दङ, जायनि थाखाय बर'फ्रा गोबां स्ट्रागलनि गेजेरजों दिनैनि थासारिसिम सफैदों। मोनबो जोंनि दाबि दावाफोरखौनो जोङो ओरैनो बिनानै मोनाखै। गोबां थै आरो गोलोमदै गारनायनि गेजेरजोंसो दिनैनि थासारियाव बर'फ्रा गसंथानानै दङ। नाथाय बेबादि बुब्लियाव माखासे जोंनि दैदेनगिरिफ्रा बे डिलिमिटेशन समस्ति दाफामनायनि खोथाखौ सिगांनिफ्रायनो जाबादि साखाफारा जानांगौमोन बे साखाफारा जायैनि जाउनावनो दिनैनि बे बुब्लियाव बर'फ्रा पेस थामहिनबा मोगा मोगि जानो गोनां जादों। मानोना बे समस्ति डिलिमिटेशन थामहिनबा समस्ति दाफामनायनि हाबाफारिया 2007 मायथाइनिफ्रायनो जाबोगासिनो दङमोन आरो बावैसो सिगां अदालगुरिया थामहिनबा बिटिसिआव मोननै लकसभा समस्ति जासिगोन आरो बे मोननै लकसभा समस्तिखौ लानानै एबसुआ स्पेसियेलि क'क्राझार डिस्ट्रिक्टखौल' एसटि रिजार्भेशन थाबाय थानांगौखौ लुबैनाय बादिखौ नुदों आरो अदालगुरियाबो लकसभा जानांगौ बेखौल' बरायनाय बादिखौ जों नुनो मोन्दों। नाथाय जोङो सिक्स सेड्युलिं काउन्सिलनि कनस्टिटिउसनखौ फरायब्ला जों नुनो मोनो सिक्स सेड्युलिं काउन्सिलाव थानाय एमएलए समस्तियानो जा बा लकसभा समस्तियानो जा बियो मा स्पेसियेलि एसटिनि थाखाय रिजार्भेशन जानांगौ। दा बेफोरखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा बेसेबां मिथियो आरो बेसेबां मिथिया बे गाव गावनि लेसननि सायाव बेस खालामसिगोन। दा जोंनि गेजेराव सोरबा एबसुखौ दाय हमनाय, सोरबा इउपिपिएलखौ दाय हमनाय, दा बेफोरबायदि थासारिजों सोलिबाय थायोब्ला डिलिमिटेशन जानायनि उनाव 11 दिनसिम बे समस्ति दाफामनाय हाबाफारिखौ कमप्लेन होनो हानायनि
मोनसे खान्थि थायो। बे 11 जननि गेजेराव समष्टि डिलिमिटेशनखौ जों गोजोननाय गैयाब्ला बेखौ मा खालामनो हायो? कमप्लेन होनो हायो। आरो 6 सिटिजेन काउन्सिलनि नेमखान्थि बादिथ' बिटिआर ओनसोलाव गोलैनाय मोननै लकसभा समष्टि थामहिनबा उदालगुरि आरो क'क्राझार बे मोननैबो समष्टिया 6 सिटिजेन काउन्सिलनि एक बादियै बियो एसटि रिजार्भ जानो नांगौ। दा बे एसटि रिजार्भ जानायनि खोथायाथ' गोजोननि खोथासै। उदालगुरिखौ बोखारनानै थोंजोङै दरं लकसभा समष्टि खालामनायासो आथिखालाव जोंनि गेजेराव खोब गिख्रांथावना थासारि सोमजिदों। आथिखालाव बेनि रिएक्सनखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आबो खोब दुखु मोननायखौ फोरमायदों। गुबुन फारसेथिं आगुनि डिभाइडेसन 50-50 थामहिनबा सेपारेट स्टेट अफ बड'सनि थाखाय थै आरो गोलोमदै होनाय भलन्टियार्स फर्सफोरनि हान्जाफ्राबो बे डिलिमिटेशन खालामनाय हाबाफारिनि सायाव गोजोननाय गैयिखौ खिन्थादों आरो बिथांमोना बिनि इनिशिएटिभ वेखौ लालायनानै थाबैनो बेखौ होबथानाय हाबाफारिखौ लानाय जाथों बेखौ सानगासिनो दङ आरो बिथांमोना प्रेस मिटयै गावसिनि दुखु मोननायखौ फोरमायदों। आरो गुबुन फारसेथिं थोंजोङैनो अल आसाम ट्राइबेल अर्गेनाइजेशन आरो सिटिजेन फराम लोगोसे बनसुनि माखासे दैदेनगिरिफोरा दिल्लीयाव थांनानै थांनाय 26/6/2023 मायथाइनि गेजेराव 46 मिनिट बिथांमोना बे डिलिमिटेशननि हाबाफारिखौ लानानै बिथांमोना सावरायनायजों लोगोसे मोनसे खोब बर'नि दाबि दावाफोरखौबो बिथांमोना बुंहैदों। मानोना बिथांमोना गावसिनि डिमान्ड बादियै सेथियाव बिथांमोना मा खालामदों? बिथांमोना बिटिआर ओनसोलाव थानाय गासै समष्टिफ्रा एमएलए आनो जा बा लकसभायानो जा बियो गासैबो एसटि रिजार्भेशन जानांगौ। लोगोसे एनडिएफबिनि जा सुबुंफ्रा जेलाव आथिखालाव थाबाय दं बिथांमोनखौ थाबैनो जेलनिफ्राय उदां खालामना होनांगौ। लोगोसे गावसुंथा रांफोर जायफ्रा मोननो गोनां दंबावो बेखौ थाबैनो होनो थाखाय बिथांमोना खावलायदों। लोगोसेयावनो बिथांमोना थामथि दाबि बादियै बिथांमोना 2012 मायथाइनिफ्रायनो अल आसाम इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेशना गुवाहाटी हाइकर्टआव केस होनानै बिथांमोना देरहासार जाना दंमोन। बिटिआर थामहिनबा बिटिसि ओनसोलाव थानाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ रैखाथि खालामनो थाखाय बिथांमोना केस होदोंमोन आरो बे केस होनाय बादियै आथिखालाव खेबथाम नटिफिकेशन सफैब्लाबो जों आसाम आरो बिटिआर गभर्नमेन्टआ बिनि सायाव सासेबो सुबुंखौ होखारनाय जायाखै। बिनि सायाव गोख्रोङै इनिशिएटिभ लानो थाखाय दिल्लीयाव थांनानै भारतनि प्रेसिडेन्ट थामहिनबा हादोर खुंगिरि बिथां द्रौपदी मुर्मुजों 46 मिनिट सावरायदोंमोन। 46 मिनिट सावरायनायनि उनाव बिथां द्रौपदी मुर्मुआ बर'फोरनि जि बे दाबि दावा आरो बे दाबि दावाखौ लानानै गिबियाव आं मोनसे खोथाखौ बुंबोनो बावदों। बे खोथाया जाहैबाय बे मोनब्रै दाबिफ्रानो जाबाय सिगाङाव बुंनायाथ' मोनथाम थांखाबायानो आरो बिनि उनाव मा बर'फोरनि थाखाय सेपारेट स्टेट अफ बड'सखौ थाबैनो सोरजिफिननो थाखाय बिथांमोना खावलायनाय खोथायाबो बिथांमोननि मेम'रेन्डायाव रायखांफानाय दङ। लोगोसे खेबथाम नटिफिकेशन हरनायनि उनाव आसाम सरकार आरो बिटिसि गभर्नमेन्टआ ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानाय माखासे नन ट्राइबेल सुबुंफोरखौ माने एफेक्शन खालामाखै। दा बिनि सायाव सोंलु जानानै फैदों आरो बेखौ थाबैनो मावफुंनो थाखायबो बिथांमोना प्रेसिडेन्टनि जोहै दिल्ली गभर्नमेन्टखौ नारसिननाय खोथाया रोखा जादों। दा बेयो खोब जोंनि थाखाय मोजां हाबाफारि जादों। बनसु आरो अल आसाम ट्राइबेल अर्गेनाइजेशन लोगोसे सिटिजेन फराम आरो बनसुआ जा हाबाफारि लादों बियो आथिखालनि बुब्लियाव खोब बरायथावना। दा बेफोरबादिनो जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां आफादफोर दङ। बर' थुनलाइ आफाद, एबसु, आबोब, ट्राइबेल संघ बेफोरबो ज' जालायनानै थाबैनो बिनि सायाव बनसु आरो सिगाङाव बुंनाय आफादफोराथ' थांबायानो। दा थाबैनो जोंनि बर' दैदेनगिरिनिफ्राय बिसोरल' नङा आरो फिन बिनि सायाव रिएक्शन होनो थाखाय
खामानि मावनांगोन आरो माखासे दोलोफ्रा आयेननि हेफाजाब लानानै बेखौ जोङो सोलै बुदि माब्रै जोंनि बिटिआर ओनसोलाव गोग्लैनाय मोननै लकसभा समस्ति उदालगुरिखौ एसटि खालामनो हायोब्ला इयुन बुब्लियाव जोङो बड'लेण्डनि जि मिशन बे मिशनखौ जोङो साक्सेस खालामहैनायावबो इजि जाहैगोन मानोना पार्लामेन्टआव जोंहा सानै एमपि मोनोब्ला गोबां खोथाखौ बुंनो हानायनि खाबु दं आरो बेथ' आयेन खान्थि बेरेखा खामानि जाखादों बे समस्ति दाफामनाय हाबाफारि स्पेसियेलि उदालगुरि समस्तिया दि उदालगुरि समस्तिखौ बिथांमोना बोखारनानै बिथाङा खुगा फेरनै हाबाफारि लाहैनाय उदालगुरिखौ दरं खालामहैनायानो जाहैबाय बर'फोरनि गेजेराव मोनसे गावस्रानाय राजखान्थि खालामनायनि बे मोनसे सोलो बेनि थाखायनो थाबैनो जोंनि दैदेनगिरिफ्रा बेनि सायाव गोख्रों इनिशिएटिभ लानांगौ खालि ससियेल मिडियायावल' खोथा बुंबाय थानायल' जानाय नङा मानोना जोंनि देरहासारनायनि साबिखाथिया दिल्लीनि दरबारावसो दं बेखायनो दिल्ली दरबाराव थानाय माखासे दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनानै जों माब्रै जोंनि दाबि दावाफोरखौ सुफुंनो हायो आरो माब्रै जों दरंखौ थाबैनो रिमुभ खालामनानै जों उदालगुरि खालामफिननो हायो बेखौ जोङो साखाफारा जानांगोन लोगोसे जोङो क'क्राझारखौथ' जों एसटि रिजार्भ हिसाबै मोनखाबाय आरो उदालगुरिखौबो जोङो नेमखान्थि बादिब्लाथ' 6 सिडिलिं काउन्सिलनि आयेन खान्थि बादिब्ला 6 सिडिलिंआव थानाय जेसे एमएलए बा लकसभा समस्ति बियो स्पेसियेलि फर एसटि रिजार्भ जायो दा बेखौ जोङो एमएलए आनो जा लकसभायानो जा गासैबो समस्तिखौ जों जेरैखि जाया एसटि खालामजोबनो हानायनि लामाया जोंहा दाबो दङ दा खालि जोंनि दैदेनगिरिफ्रा साखाफारा जानानै खामानि मावोब्ला जों थाबैनो दरं लकसभाखौ बोखारनानै जों उदालगुरि लकसभा खालामफिननो हानायनि लामाया दाबो दङ आरो आयेन खान्थि बादिब्ला बे हाबाफारियाव जोङो गणतान्त्रिक भाबै आन्दोलन खालामनायनि जोहै आरो सोरबाया हाइकर्टआव सोरबाया सुप्रिम कर्टआव जोंनि आफादफ्रा बेखौ केस फाइलिं खालामला बेनि सायाव जोंहा प्लास पइन्ट दं मानोना आयेन खान्थि बादि जोङो 6 सिडिलिं एरियायाव थानाय गासै समस्तिफोरखौनो जोङो एसटि रिजार्भ खालामनो हायो दा बेखौ नाहरोब्ला जोङो उदालगुरिखौ थाबैनो जोङो उदालगुरि लकसभा महरै मोनफिननायनि लामाया जोंनि आखायाव दं दा जोंनि दैदेनगिरिफ्रा बांद्राय लेहेमिया आखुजों सोरबाया बिपिएफखौ सोरबाया इउपिपिएलखौ सोरबाया एबसुखौ आरो गुबुन गुबुन आफादफोरखौ बेबादि सोंखारि थालायबा जानाय नङा जोंनि गेजेराव जाबाय थांबाय दा जोङो उदालगुरिखौ माबोरै रैखाथि खालामनो हायो बेफोरखौ दुलाराय आसामनि बर'फ्रानो लोगोसे स्पेसियेलि जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय बर' अर्गेनाइजेसनफ्रा माबोरै बेखौ जोङो गणतान्त्रिक भाबै आरो आयेन खान्थि बादि बेखौ जोंनि बिटिआरआव थाबैनो सोसनफिननो हायो बेखौसो जोङो मेलेमनि दावहा नांनानै दा खामानि मावनायनि बियो सम मानोना जोंनि गेजेराव गोबां गेदेर गेदेर दैदेनगिरि दंसै एमएलए दङ डिपुटि चिफ एमपि आरो जोंहा आसामावनो केबिनेट मिनिस्टार दं बिथां इउजि ब्रह्म दा बिथांमोनाबो बे समस्ति डिलिमिटेशननि हाबाफारियाव बिथांमोना गावसोरनि पार्सनेल बेनिफिटनि खोथाखौ लायाबासिनो बिथांमोना थाबैनो बेनि सायाव सरकारखौ नारसिननांगौ मानोना जोङो नोंथांमोनखौ रायजोनि मोजां खामानि मावनो थाखायसो नोंथांमोनखौ दैथायहरदों मानोना गणतन्त्र हादोराव रायजोआसो गणतन्त्रनि राजा जायो बेनिखायनो बे राजाफोरखौ आलाय सिलाय खालामनाया गणतन्त्र हादरनि एमपि एमएलए बा दैदेनगिरिफोरनि आखु जानो हाया दा दिनैनो जोंनि इयुना गोमानानै दङ आरो फैगौ जोंनि जोलैफ्रा माबादि बे जोंनि बिटिआर थामहिनबा बिटिसि ओनसोलनि 6 सिडिलिं एरियानि जि आयेन खान्थिखौ जों माबोरै रैखाथि होनो हायो आरो जोंनि हा हुखौ माबोरै रैखाथि होनो हायो दिनैनो जोंनि हा हुफ्रा जोंनि मोनथायफ्रा खौ जोङो सेफगार्ड होनो हायाखैब्ला जोंनि इयुन जोलैखौ जों माबोरै सेफगार्ड होलांगोन बेखौ साननानै जुदि खामानि मावाब्ला जोंहा खैफोद दं बेनिखायनो मिजिंथियो जोंनि गासै बर' दैदेनगिरिफ्रा खौसे जालायनानै
डिलिमिटेशननि जि गोरोन्थि थालांनाय हाबाफारि बेफोरखौ माबोरै समाधान खालामनो हायो बेखौ जोङो पार्टी बेस खालामाबासिनो अल पार्टी टुगेदार जालायनानै जों बेखौ माबोरै हासिल खालामनो हायो बेखौ जोङो खामानि मावनायनि गोनांथि दं होननानै आं सानो। जोबथा बुब्लियाव गासै रायजो राजाफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै आं दिनैनि कन्टेन्टखौ बेखिनियावनो फोजोबनो नाजाबाय आरो लोगोसेयावनो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलाव हाबनानै जेएसपि एडभाइस चेनेलनि अल नटिफिकेशननि बेलखौ सुइच अन खालामना ला जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअआ नोंथांनि सेराव सहैनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय।